उदालगुरियाव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि गोबां जौगाथाय मावबिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसंना होबाय। हाग्रामा महिलारिया जेरै रायजोफोरनो बाथ्रा होदोंमोन बेबायदिनो मोनफानि उनाव मोनफा जौगाथायनि खामानि जागायबाय। उदालगुरियाव बिटिसिनि मिनि नेहाथारिख' बिटिसि मिनि नेहाथारिख' लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसंबाय गिबि मन्थ्रिया। रेलवे बिरखं दालांनि अन्थाइ खाम्फा गायसंबाय। 150 कौटि रांजों बिटिसि मिनि नेहाथारिख' 64 कौटि रांजों रेलवे बिरखं दालांनि अन्थाइ खाम्फा। उदालगुरियाव लुनो गोनां बिटिसि मिनि नेहाथारिख'आबो क'क्राझारनि बायदि एखे रोखोमनि जागोन। दिनै उदालगुरियाव बिटिसिनि मिनि नेहाथारिख' लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनना होबाय हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे उदालगुरियाव रेलवे बिरखं दालां लुनायनि अन्थाइ खाम्फाबो गायसननानै होयो। আমাৰ গোলমা চকৰ ওপৰত উৰণীয়া সেতু আৰু বিটিচিৰ বাবে নতুন সচিবালয় য'ত নেকি এছেম্বলি থাকিব, সচিবালয় থাকিব, গেষ্ট হাউচ থাকিব, প্ৰায় 150 কোটি টকা খৰচ কৰি ইয়াত নিৰ্মাণৰ আজি আধাৰশিলা স্থাপন কৰা হৈছে। মই দুইটা উন্নয়নমূলক কামৰ বাবে ওদালগুৰিৰ ৰাইজক অভিনন্দন জনাইছোঁ। उदालगुरियाव लुनो गोनां बिटिसि मिनि नेहाथारिख'आबो क'क्राझारनि बायदि एखे रोखोमनि जागोन होननानै रोखा फोरमायो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो प्रमद बर'आ बाहायनो हायै बेथोनखौ बिटिसिनि मिनि नेहाथारिख' लुनायाव बाहायनाय जादों होननाबो फोरमायो हाग्रामा महिलारि बिथाङा। आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला। 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन। बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन। बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ। आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन, बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय। बेबो बिराद मोजां खामानि जाबाय। बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन, हायाखैमोन। जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय।